बर'लेण्डनि बर'फोरखौ थगायनानै मालाबा नन बर'फोरखौ थगायनानै BPFआ थांनाय 17 बोसोर रायजो खुंबोखाबाय। मालाबा होनो बर'लेण्डनि बेल एन्ड ब्लकनि हाखौ जों रैखाथि खालामनांगौ, मालाबा होनो बर'लेण्डआव बेल एन्ड ब्लकआनो गैया। दा बेफोरखौ लानानै जा माने मालाबा गोजौआव दैखांनानै गाहायाव दाननाय, मालाबा बिखायाव सुनाय, मालाबा अहेबाव सुनाय, बे खामानिखौथ' BPFआ मावबोबाय थादों। जुनारजों माबोरै कनफ्लिक्ट जानानै दाङाबाजि जानानै जोङो जिउ खांनो गोनां जादों, बेखौ बन्द' खालामनायनि थाखाय सलार फेन्सिं होनायनि, मोनसेया बेरे मोदै फिसिनायनि, मोनसेया काजु बादाम गायनायनि, मोनसेया बिटिआरनि सिगुनफोरखौ रैखाथि होनायनि, आरो गुबुन मोनसेया रायमना नेसनेल पार्कनि नामाव। दा बे मोनबा आयदायावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय रां फैदों। बिनिनो दिनै जोङो जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय हरनाय जा हिउमेन एलिमेन्ट कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टखौ फोजोबनायनि थाखाय सलार फेन्सिं गायसनजेननो नैबे जोंनि धनस्री डिभिजननि मोननै रेन्जआवहाय, ननाय रेन्ज आरो माजबाद रेन्जआवहाय जोङो गायसनजेनग्रोनो नागिरबाय। दिनैनिफ्रायनो अपेनिं जासिगोन। बेनिखायनो जोङो ओरैजाय माजबाद रेन्जआवहाय सनालिपारा ना मा होनदोंमोनलाय, सनाजुलिपारा ना सनालिपारा होननाय बै खेबसे गोरलैजों लोगोसे बिमा बिफा मैदेरा गाथारनाय गामिखौ, बे एरियायावहाय 7 किल'मिटारसो जोङो फेन्सिं होग्रोनो नागिरबाय। बे गाबोन सबनियाफ्रावनो जागायजेगोन। बेफोरखौ लानानैनो दिनैनि जथुम्माया जादों, दिनै अपेनिं खालामदों। बेवहाय गुबैयै दायनिगिरियाथ' जुनादा नङा, मानसियासो। मानोना जोङो गावनि नांगौखिनि हाग्राखौ दाननानैबो नाङैखौबो दाननानै जोङो हाग्राफोरखौ बरबाद खालामजोबदों। स्पेसियेलि जों गुबुनखौ मा दुसिनो, गावनि बर' हारिखौनो दुसिनांगोन। मानोना बर'फ्रा बेवहाय एसे हाग्रा दानलाय, फाननानै गुबुन मोनसे जायगायाव हाग्रा दानैलाय, बिदि दाननायनि जाहोनावनो गासैबो हाग्राया जोबस्रांलांबाय। आरो जोंनि हालामा जे टुरिजिम सेक्टराव खोब डेभेलप जानो गोनां मोनसे हालाममोन, खिन्थु जोंनि मावनाय दांनायनि माखासे गोरोन्थिनि थाखाय जों माबालांदों। दा बेफोरखौनो जोङो फोसाबनो हायै जादों। जायखौ जोङो मा होनो मेन मेड डिजास्टार होननानै बुङो। दा मेन मेड डिजास्टारनि थाखायनो हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि जाथायफ्रा माने जाब्रबथायफ्रा बारा जागासिनो थादों। बेखौनो फोसाबनो जोङो नाजादों। आसा खालामदों रायजो राजाफ्रा मैदेरनि लामा बायदिसिनाफ्राव न' लुनायखौ जुदि बन्द' खालामोब्ला कनफ्लिक्टफ्रा जोबलांगोन। मानोना जोंनि गभर्नमेन्टआ जेसेबां हायो जों नाजागासिनो दंखायो, खिन्थु मानसिफ्राबो सिनसियारिटि जानायनि सम फैदों। आं मोनसे खोथाखौ बुंनि, आं दाखालिनिफ्राय बे बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बुंबाय थाखादों, नोंथांमोननि मिडियायानो फोसावबाय दङ जे बर'लेण्डनि बर'फोरखौ थगायनानै मालाबा नन बर'फोरखौ थगायनानै BPFआ थांनाय 17 बोसोर रायजो खुंबोखाबाय। मालाबा होनो बर'लेण्डनि बेल एन्ड ब्लकनि हाखौ जों रैखाथि खालामनांगौ, मालाबा होनो बर'लेण्डआव बेल एन्ड ब्लकआनो गैया। दा बेफोरखौ लानानै जा माने मालाबा गोजौआव दैखांनानै गाहायाव दाननाय, मालाबा बिखायाव सुनाय, मालाबा अहेबाव सुनाय, बे खामानिखौथ' BPFआ मावबोबाय थादों। दानिया खोन्थाया जादों, जोङो दिनै इलेक्सन मानो खालामनांगौ, मानो खालामनाङा? खोन्थाया जादों 19टा बेल एन्ड ब्लक दङ जोंनि BTC हालामाव। काउन्सिलनि सिङाव 19टा बेल एन्ड ब्लक दङ। बे बेल एन्ड ब्लकआवहाय गासै 39 लाखसोनि खाथियाव जोंहा हा दङ, 39 लाख बिगासोनि खाथियाव। होमब्ला बे हाखौ संरैखा खालामनाया जोंनि दायित्व'। खिन्थु जों बेखौ बुंनो नागिराखै जे काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो मानसिया बेल एन्ड ब्लकआव थानो हायो बा थानो हाया। आयेनासो बुंगासिनो दङ। काउन्सिला जोनोम जादों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव, खिन्थु जोंनि बेल एन्ड ब्लकआ 1947 मायथाइनिफ्रायनो जाबोनाय। बेल एन्ड ब्लकआवहाय जुदि नोंथाङा हा मोननो लुबैदोंबा नन ट्राइबेलफ्रा
बा नन प्रटेक्टरब्ला बेलेम ब्लक जोनोम जानायनि सिगांनो नोंथाङा बेवहाय हा थानांगोन खिन्थु उनावहाय बेवहाय हाबफैदोंबा नोंथाङा हानि मोन्थाय मोना बेखौ जों गासिबो मिथिखागौ दानिया राजखान्थि गेलेनाया जादों बिसोरो बेलेम ब्लक थासेयावबो बेलेम ब्लक गैया बयहाबो थानो मोन्थाय मोनो होननानैबो बुङो बेनिफ्राय बिसोरखौ इभेकसन खालामनांगौ होननानैबो कर्टआव बिथांमोना जमाबन्दि होयो पलिटिक्सखौ सोर खालामदों नोंथांमोनानो बिजिरना नायदो रायजो राजाफ्रा बिजिरना नायदो पलिटिक्सखौ जों खालामाखै ट्राइबेलफोरनि हानि संरैखा होनायनि दायित्वआ जोंनि सरकारनि आरो जोंनि काउन्सिलाव सोर हा मोनो मोन्थाय मोना मोननायखौ जोङो लाखिनानै मोनैखौ होखारनायनि दायित्वआबो जोंनिनो जोंहा ओरैनो दा मा होनो थार होनायनि सायाव सोनारो वेर होनायनि सायाव दोंथाम होगोन ना दोंब्रै होगोन ना दोंबा होगोन बेनि सायावसो जोंना एमाउन्टआ बिनि प्रजेक्टआ सोलियो दा जोङो जुदि प्रजेक्टखौ बानायनोब्ला थामहिनबा बिनि डिपिआरखौ बानायनोब्ला दोंथामनि होगोन ना दोंब्रैनि होगोन ना दोंबानि होगोन बेखौ नायनानैसो जोङो बिजिरगोन ओरैनोथ' थांनाय बारावहाय 100 किल'मिटार दा बे सोलिगासिनो दङ नै एबारबो आनादार 100 किल'मिटार जोङो एसअपि फान्डनिफ्रायनो होगोन खिन्थु नै दा जे अपेनिं खालामदों बे अपेनिं खालामनाया सेन्ट्रेलनि फैनाय थाखासो दा सनाजुलि पारा ना मा होनो बेवहाय मोनसे मावगोन गुबुन मोनसेखौ नैबे ननायसर माबायाव रेन्जआव मावनाय जागोन